खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म बड'लेण्डआव फिन आरोबाव खुंफुंजानो थांगासिनो दं 133थि एसिया हादरमानि गोजामसिन दुरान्ड काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय जेराव बड'लेण्ड एफसिआबो बाहागो लागोन आरो बे दुरान्ड कापआ 2024 मायथाइनि 22 जुलाइनिफ्राय 3 आगस्तसिम जागोन लोगोसे फैगौ 22 जुलाइनिफ्राय क'क्राझाराव जानो गोनां 133थि दुरान्ड काप जोलुर गेलेनाय बादायलायनायनि थाखाय बड'लेण्ड एफसिआ गोदान जोलुर हानजा बानायनो थाखाय फैगौ 22 मे खालाराव क'क्राझारनि केडिएसए गेलेग्रा फोथाराव बेनि उनाव 28 मे खालाराव चिरां जिल्ला 30 मे खालाराव बाक्सा जिल्ला 1 जुन खालाराव तामुलपुर आरो 3 जुन खालाराव उदालगुरि जिल्लायाव ट्रायल गेम एबा गेलेगिरि सायख'नाय हाबाफारि थि खालामदों बेनिखायनो जोलुर गेलेगिरिफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैनानै थुलुंगा होफैनो थाखाय बड'लेण्ड एफसि जोलुर हानजानि कच दैमालु बसुमतारिया खावलायदों देरहागोन जोङो देरहागोन सुबुं जारिमिनाव जोंबो लिरलांगोन गेलेनाय सोलोंनाय जेरावबो जोंबो जौगागोन आरो जाय जोलुर गेलेगिरिफ्रा बे ट्रायल गेलेनायाव फैगोन बैसोर गेलेगिरिफ्रा 18 बोसोरनि गोजौआव जानांगोन होननानै दैमालु बसुमतारिया फोरमायदों बेनि अनगायैबो बड'लेण्ड एफसि जोलुर हानजानि कच दैमालु बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों मा फैमायखो फै जों आबुङै मिथिना लानि जोंनि बेयाव थांनाय बोसोराव जेरै 132 दुरान्ड काप जालांदों बेबायदिनो बे बारावबो 133 दुरान्ड काप क'क्राझाराव जाबावगोन आरो आं बड'लेण्ड एफसिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरो मानो होनबा दिनैनिफ्राय आंनो बे दायित्वखौ होयो जे आङो बड'लेण्ड एफसिनि जानानै कच बा कचिं खालामगोन टिमखौ दा जोङो साननैसोनि उनावनो बिटिसि एरियायाव जोङो ट्रायल खुंनो नागिरदों जोङो 26 तारिख मेआव जोङो क'क्राझाराव केडिएसएआव जोङो ट्रायलखौ खुंगोन आरो 28 तारिख मेआव जों चिराङाव खुंगोन 30 तारिख मेआव जों बाक्सायाव खुंगोन आरो 1 तारिख जुनाव जों तामुलपुराव खुंगोन आरो 3 तारिख जुनाव जोङो उदालगुरियाव खुंगोन आङो बेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि गेलेगिरिफोरखौ जाहाथे बयबो लोब लोब फैनानै बे ट्रायलाव पार्टिसिपेट खालामो आरो बे अपरचुनिटिखौ जोङो नोंसोरनो होनो हायो बा नोंसोरनि सेस्टाजों जाहाथे बे चान्सखौ लायो मानो होनबा बे खेलाया इन्डियानि अल्डेस्ट टुर्नामेन्ट आरो बेजोंनो नोंसोरनि रोंगौथिखौ नोंसोर देखायनो हागोन आरो बे प्लेटफर्मजोंनो नोंसोर बे क्लाबनिफ्राय गुबुन साबसिन क्लाबाव जाहाथे थांनो हायो दुरान्ड कापआ 26 जुलाइनिफ्राय 31 आगस्तसिम जागोन 2024नि आरो बिनि भेन्युआ दासिमबो प्रबेबल कनफार्म जायाखै खिन्थु प्रबेबल जानानै दङ कलकाता इम्फाल जामशेदपुर क'क्राझारा दा सियर जानानै दङ आरो शिलं दा बे मोनबा भेन्युआ दा प्रबेबल जानानै दङ आरोखि दाबो सियर जाथ'वाखै बबेयाव कनफार्म जागोन खिन्थु क'क्राझारा दा कनफार्म जानानै दं आरो जाय गथ'फ्रा बे ट्रायलाव फैगोन बियो 18 एबभ जानांगोन 18 बिल'आ जानाय नङा 18 एबभ जानांगोन आरो बेजों लोगोसे बियो आधार कार्ड आरो डेट अफ बार्थ बा पासपर्ट बे भेलिड जानांगोन आरोखि पासपर्टआ एथ'बां मेन्डेटरि नङा खिन्थु आधार कार्ड बा डेट अफ बार्थ बेयो थानांगोन आरो जुदि CRS दंखायोबा मोजांबाव CRS जुदि आइडि दंखायोबा प्लेयारनाव आरो जों जे थारिखआव जे डिस्ट्रिक्टआव लादों जों खालि बे डिस्ट्रिक्टनि प्लेयारखौल' लानाय जागोन जुदि क'क्राझाराव जादोंबा जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्लेयारखौ जों सेलेक्ट खालामनाय जागोन आरो चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरियाव जुदि जादोंबा बे डिस्ट्रिक्टनिखौल' जों लानाय जागोन आरो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्टबाव गासिबो स्पर्ट्स एस'सिएसन बा स्पर्ट्स लाभार बा जिखुनु दङ दा स्पर्ट्सखौ मोजां मोनग्राया बिसोर मोजां प्लेयार बा साबसिन प्लेयार बहायबा दङब्ला ट्रायलाव थिनहरनो थाखाय मानो होनबा बे ट्रायलाव ट्रायल होनानै माखासे प्लेयारा फैनो नागिरा ट्रायलाव जों मानो थांबावनो होननानै जों दा देरखाबाय जों मानो ट्रायलाव थांबावनो जोंखौ दा लेंहरनांगौसो होननानै खिन्थु जों एखमबा समाव जों माखासे प्लेयारखौ जों नुवा मोनथिया जों खना खना जायगायाव थांजोबनो हाया बेखायनो जाहाथे नोंसोरबो नोंसोरनि इनिसियेटिभजों बा नोंसोरनि बुंनायजों जाहाथे बे मोजां प्लेयाराबो फैयो बा साबसिन प्लेयारा फैयो जों बे जाहाथे बे खेलायाव जों मोजांनिफ्राय मोजां जोंनि एरियानिफ्रायनो
जों लानो हायो। बे ट्रायलाव जोङो बेयाव जेराव फेसबुकआव होनाय जादों बेयाव कड दं, किउआर कड, बेयाव स्केन खालामनानै लिंकआव थांनानै फर्म फिलआप खालामनो हागोन आरोखि, गुगोल फर्म फिलआप होनो बेखौ। ओमफ्राय बिनि जुदि बियो अनलाइन सिस्टेमखौ रोङाखैब्ला सोरनिफ्रायबा हेल्प लानो हागोन, आरो जुदि जाथाराखैबा बे डाइरेक्टबो फैनो हागोन आरोखि, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। जोंनो मोजां प्लेयारसो नांगौ, बे एखमबा सोरबा रोङाबो जानो हागौ, जों जायखिया बेयो फैनो हागोन आरोखि जुदि रोङाखैबा। 18 एबाव जानांगोन बेयो। जोंथ' दा बेखौ बुंनो हाथ'वा, जों बेस्ट प्लेयार जों नागिरदों, जेसेबां बेस्ट प्लेयार दं जों बिनिफ्राय जों सालिजारि खालामनानै जों बेसिक्स प्लेयार जों लानो सेस्था खालामदों। जाहाथे जोङो लकेल प्लेयारखौ जों फार्स्ट अपरचुनिटि होग्रो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।